Halo guys, दिनै सानदुंफुंनि मोनसे भिडिअ लानो फैलायबाय ससे बारा गोलाव बानाया ओरैनो बेसेबांसो जायो नायनोसै आरोना बांद्राय गोलाव खामा आरोना जों मोनसे माबा लानो फैलायबाय माबा मुदुमफुल जानाय जोङो मुदुमफुल खाजि मुदुमफुलानो नै नायना लानो हागोन दा सानदुंफुं एकदम गिदिंगासिनो गरमबाबो नै बेफोरखौसो देखायनो मोननांगौब्रा न' बाय गोदाव सोराव मोनदों आङो दिनै बेनिखायनो दिनै लागायसिनो आरोना हाबबाय दा जोङो बेसेबां जागोन आरोना खाजिखौ मोदोमफुल खाजिखौ बिदिया आं दं सिकर जादो दे आं गासिनो सिकर जानो मोनाबानो सुकुथारला दानिया हाब रेडि खालामथो बाथोनफोरा बाथोन साथोन देखाजोब्बाय हानानै दा गलायनांगौल' न' दे हानदोंमोन हाननानै ओमफ्राय आरो दा लामायाव लोगो मोनबाय हरबाय अननानै गाबोन फुं जाबाय नालाय ओमफ्राय हरबाय आरो थाइथामोन मोदोमफुला ओमफ्राय फिसा फिसा थाइदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय हरबाय गामिनि नायलायबाय थादो गाइसमोन भिडिअखौ मा खबर फंबाय हामा मा होनदों ओरैनो मानो ओरैनो हामा जालाबायनो गोसो थोनायफोरा फन हराखै नामा ओरै बेसेबां बाथावनो नै सोरबाफोर जादोंब्रा नै फंबायनि बिराद मोजां मानसिया खिन्थु बिरि सिगारेट लोंनाय जानाय बेफोरखौ मिसाफोरखौ लाखाया आरो नायो नाथाय दा सिकर जादों गासि सिकरल'सो जादों खिन्थु जानायालाय आंबो जादों खिन्थु सिकरफोरा जेबो नङालै गुबुनजों सिकर जायो जों नङा होमबा ओमफ्राय बिदिनो हागासिनो आरोना मोदोमफोरखौ देबाय थाजानाय नोंबो दांना होबानो जाबाय आरोना बाथोन फालौ बाथोन फालौ बाथोन ओमफ्राय आं जाग्राल' आरोना नेग्रा जानोल' रोंगोनलाय biar pada dia ke kanan lorong ke gasmen mas nanti harus kanan lorong ya बारा जाबाय नामा बारा जाबाय ना डायलगा udah kanan lorong ओइ सिख्लाफोर थांबाय दि I love you नामा I love you guys I love you गामिनि मा बेदर रायलाय आंनो gasmen हामा मोना गामिनिबाबो आं बेदावोब्रा लामा लामा नेना थाग्रासो जोङो न' दिनखौ स्कुल गैया नालाय स्कुलाथ' दोङो थेवबो दिनै रावबो थाङा स्कुलाव दिनै माने एग्जामनि लेभेल थाबानो मानसिफोरा बिनि थाखायनो स्कुल बन्द आरो दिनै Irwan kemana? Baru bisa nih menurut lah. Mana berani nih, bro? Mana no? Semua tak kemana? Berat no? Gasmen, jangan lupa nama. Jangan lupa bukan no? Jangan apa? Jauh huruf Korea, kasih kan aja. Danglain aja sih, jangan mau cadang nani, jangan depan aja buat mixer. Mana? Nggak deh. Ini nih mau hane berkulo lagi. Dah jangan banyak jenisnya. Jangan tak jangan banyak. Dos lo nih, karena sih karena jangan tak. Dos lo. Itu baru menjadi. Yang ni soalnya ni bisa dah. Bisa nih jangan lain kayak. Dan ni benang ni bisa nih. Biar nunggu dulu berani. Bang koruplah dia ni yang. ओमफ्राय लोगोफोर मा होनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होब्ला मोजां जागोन आरोना मानो होनोबा आंना साबस्क्राइबारफोरानो बारायथारला आरो भिउसफोरानो फैथारला रावबो आंखौ हेल्पनो होनथारला माथो अननानै दे लागायथारदो बे सिंनि गोजाखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना
दा फंबाया नै मा खालामनायदो दा इगनखौ मा खालामनो थाखाय दानदो माबा मुथुखौ सुना जानो आखाइजों दांनो बायो आरो ना माने बेखायनो आरो ना आरो ना माने ओरै सुनानै जागोन आरो माने बे इगनखौ माने मुथुरखौ माने थुनानै माने हामजागोन आरो ना जों माने इमान माबा दाम खमनि मानसि नङा बाय मिस्टार नालाय बाय दामि आरो ना बाय दामि आरो ना जोङो माने जानला मोनला आखाइफोरजों दांना जाया जोङो बाय स्टेन्डार्ड जानांगौ आरो ना मानसियाबो दे बानाय आंनोबो बानायखा होद नोंनो बानाय गाव गाव होद बिदि गैया लुगैथारबाय आंबो बिदिनो सासे बिदि नै लेमबाय दोङो एकदम गोसो होनानै लेमदोगासिनो बिस्रा बे गोसो होना लेमदो साफा जानायनि एकदम जाथारसिगोन मा होनदो जानो गोथाव जानायनि जानो गोथाव जानायनि बिराद गोसो होनानै लेमदो गोथाव जागोन बायदि मोनखादों आंबो नायनाय स्टाइलावनो फालौखौ होसिगोन दा लगायसिगोन दासो जादो दासो जादो टें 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 होनलायलायथारो माथो लगायदो संख्रि दा संख्रि होबाय दे जानो थाखाय थालिर बिलाइ दानबाय दे लागायदो गरायनो दांनांगौ माय बिफाङाव गरायखौनो दांना होनांगौमोन दालै फैगोन अबा फैयालै गराय दांनांगौ थालिर बिलाइ दानबाय गाय हादो एबार बरियानो जानो लुगैनाय हामथारला एकदम खुदैयानो र' गजोबसिगोन आयौ रे मा स' फाइनालि नै दा जाबाय आरोना जानोसै मा होनदो मिथिलायनोसै दे बोथोरदो सान्दुं नांबाय इयाव माबा खुदैसो गलाजोब्बाय आंना माबा जानो लुगैनाय हामथारला माथो जायो दे लागाव रानदो बरियानो ओमफ्राय नै बिदि सोरियो हाबसोलायगासिनो बोरो अ नै नुजायानो गाइस नुजाथ'वानो इयो दा देखायथ'ला दे बिथिंजाय नै लागायदो सेखा बोखारब्रा सेखा बोखारनांगौ माबा फालतु सोलालायनांगोनलै रानबाय जाग्राबायदि सालाया सुवादा मजा जादों ना आंथ' दाबो साखिखौनो नायाखै जागोनलै इमान जासोआबा खिलायनायसो जागोन नामाब्रा आलुबालाय फाग्ला गोसोखांबाय नामा होमबा आं बेफोरखौ बुंनामोन ना जेबो नङा दे बेफोर जाखायो जाखायोलै जाखायो जानो लांसै जोंबो नायलायबाय थादो जोंनि जानाया माबायदि जायो गोथाव जागोन जाया दे दा जानोसै जोङो नै गन लाखाबाय चाइनाफोरनि बायदिलै खुगाया मजा सोरबा जानो नामा जानबा फै सिखर जाना लानो माबा आखाइसो कमफिसो देगासिनो जादोब्रा आंबो न'ल' जाजोबागोन आंदो जागोर बाखादो आरो ना गासिबो आंनो गंखौ नांलालै गुजुलायदो बया गोबाव जाबाय मोन मुथुर खाजि जायाखैमोन दिनै जाबाय आरो ना मा गोसोखांना जानाय दिनै नैबेसो आरो ना बेसो गोसोखांदो नै रखना लागाव जाहाथे गोसोखांखायो आरो ना जानोबो नांगौ देलाय बेफोरखौ जानोबो नांगौ देहाया थिग थायो आरो ना
Tunggu apa ya? Bunga apa ke? Mabaदि दाना होनोंलै आंना माथो बरिया हाबदो सनि मान बरिया हाबदों आंना Kamu senang nggak? लागाव Ayo. Vitamin bos dulu. Ini kulit dia. Yo. vitamin bustu tuh ya jangan ke Tapi aku udah tanam aku udah mendengar. Masih lu bisa deh. Ini kamu bang bisa deh. ada alu bentar macam lah alu akhirnya dilap kabar ini buat alu beda gitu nggak kan ya saya aneh nonglan aneh di lana apa bang deh lengker dia alu dan apa एकदम hatarlah besra लोगोसे आं बाहाला लोंनो होनबा दै गांनाया हाथारला लोंना लाग्रोनोसै आरोना आंबो सासेया थेवबो दांगासिनो मालाय एकदम हाथाराखै माने सरि मा होनो जेबोआनो जायाखै माने नों माबा जाबाबो जेबोआनो जाया इनाव बया आलु गोसा जानो हायो वाह जेबोआनो जायाखै मालाय जोंहासो गैला नै दै लोंना लाग्रोनोसै आङो दै लोंनायखौ दा देखायथ'ला र' दसे थाथ' 1 मिनिट सरि 5 सेकेन्ड दा दै लोंखांलायबाय दानिया बख्लायदो लागाव ये माथो हाबलानो मालानो ये माबा मा जाखो हाबलानो गना दंबाय आंना जङा फाग्ला Mana jenis apa? Iya. Apa sih? Itu jalannya berapa? Itu jalan di sini roh. Gua belum tahu jalannya. Apa ya? Gua jalan di sini ya. Gua soalnya ini bisa mengatai guys, teman. Sekarang coba nih. Gua udah mencoba dulu masalah. Terserah kamu nanti kira jadi ya. Itu video mana yang guys, teman? Tidak ada masalahnya. Gua paling badan. Kan bisa di sini apa ini? Oh. Bagi. Ibu bisa dulu, mana tidak? Hah? Ibu bisa dulu, bisa. Ibu sebenarnya. Betul. Baik itu mana aja? Share nanti. Lo mau share nah. Lebar biik, berapa bisa jalan guys? 7,000 जासिगोन आंना गाइसमोन आंनि साबसक्राइबा 7,000 जाथारसिगोन लोगोफोर आंनि चेनेला 7,000 जाथारसिगोन लागायना होलांदो गावसिलाजोबना होलांदो बे थाबैनो जानाय बायदि ना मा होनो इखिनि दंबावो आरो जानो हागोन ना हाला नोङो हाला गोलोमजोब्बाय माथो मानसि आरो आयौ वाह नोंलाय गोलोमाखै बेसे गोलोमबाय थेवबो बांसिन गोलोमदो आरो ना
इनिया माने बांसिन आलु गोसा माने इयाव बांसिन थादों आरोना फालौआ जों लाइजुलायाव माने थिखांनायखाय इयाव बारा थाङाखै इयाव लगायदोंमोन नालाय ओंखायनो इयाव बांसिन आरोना फालौआ थेवबो बुंनो नाङा ओइ दा लोगोफोर जाखांबाय आङो ओमफ्राय बिसोरो दांगासिनो सानैबो सोरबा सोरबा हालानो थेवबो आंबो हाला आरोना गोलोमलायबाय बिसोरो नै जायै जायै आंबो गोलोमदोंमोन खिन्थु गोलोमनाया थेवबो आं माने हुगारजोब्बाय आरोना दा गैला गोलोमनायानो गैला बारा दा लोगोफोर मा खालामनो भिडिअखौ एसेबांबो गोलाव बानाया नालाय आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय आरोना स' लोगोफोर धन्यबाद बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय हाथ'दो